हाय लोगोफोर, जोङो लोगोजोंहाय बिशालाव थांदोंमोन शपिंनि थाखाय। इ-रिक्साखौ बेयावहाय जों सासे लोगोखौ नेगासिनो दंमोन। बेयावनो दसे एंबाय, रायलायनानै थाबाय। नैबे जोंनि हस्पिटाल थाबायनोबो बेसेबां थाबायनो बानायमोन नामा। एसे गोजान जायो जों थानायनिफ्राय। बिशाल महला नैबे सारियालि पइन्ट मोनफैबाय फेमिलिजों। नैबे बेगसा मोजांथार। बेनिफ्राय जों जादों 199। जा किउट मोजांखा। मेरला अफार सोलिगासिनो। जायफोरा ड्रेसफोर नांगौ लांफैनो हागोन। बे गथ'फोरनियाबो मोजां अफार दंसोयो। बासिनानै नायफैनो लांफैनो हागोन। नैबे लोगो आंनि। बेयाव दसे केमेरा लाबाय जोङो। गथ'फोरनि मोजांफोर दङ। गरमनि दा अफार सोलिगासिनो दं बै स्पटिंफोरा, टि-सार्टफोरा। लोगोआ फन रायलायबाय थादोंमोन हासबेन्डजोंहाय। बैथिंहाय दसे मोजां कालेक्सनफोर फैदों। जायनो नांगौ लांफैनो हागोन उदालगुरि बिशाल मार्केटआव। आरो जोङो बे सेकेन्ड फ्ल'र, थार्ड फ्ल'रावहाय साबोन लायनो थांबाय। जाग्राफोरबो दं, सब बुस्थुखौनो मोनो बेयावहाय। लोगोआ मोसाबाय दसे। आरो बैलाय जाग्राफोर नांगौबा लांफैनो हागोन। मोजां गुड दे। कापफोर दङ, बासोनफोर, किचेननि बुस्थुफोर जायफोरनो नांगौ लांफैनो हागोन। अफार सोलिगासिनो दं। लोगोआ मोसाबायल' थाखायो। बेरायनानै मेंग्लिनाय मोनबाय। बाहेरायाव ओंखारबाथ' जा गरम, बेयाव एसे थानायखाय थान्दा। नैबे टिफिन नायदोंमोन आङो। 99 रुपिस अनलि। जायनो नांगौ लांफैनो हागोन। फिसाखौनो नायनानै जों फैनाय जाबाय।